उदालगुरियाव रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कसुबिल ओनसोलनि बारलांफा हारिमु आफादनि गेवलां फोथाराव फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बारलांफा हारिमु आफादनि बानजायनायाव मेहेरगोनां सानसेनि हाबाफारि लानानै 29थि फानेरि दख'रा रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो 34 नं खालिंदुवार बियाबनि MCLA बिथां दिलीप कुमार बर', उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर', नेहाथारि निजोमसा बर' आफादगिरि बेहेरगाव जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि सुक्राम बर', EM सनजित थान्थि, नमिनेटेड MCLA अरपना मेधि, लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। बोसोरफ्रोमबो फालियो बैसागु बारलांफा हारिमु आफाद होननाय मोनसे दङ। बे बारलांफा हारिमु आफादा बोसोरफ्रोमबो जों फालिबाय थायो। दा देग्लायबो जोङो 29थि रंजालि बैसागु जों फालिदों। फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बारलांफा हारिमु आफाद ज'यै जोङो लोगो नांनानै बे रंजालि बैसागु खुङो। जोङो दायो 29थि जाबाय रंजालि बैसागु खुंनाया। थांनाय बोसोराव बे कर'ना भाइरासनि थाखाय खुंनाय जायाखै। दा बेयाव जोङो गाजा गोमजा खुङो। मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो मोसानाय बाहागो लायो। बैसागो सिख्ला मोसानाय, लोगोसे बैसागो गेवलां मोसानाय आरो बायदिसिना खाम दामनाय सिफुं सुनाय बिदि माने जोङो बादायनानै होयो। बेयाव गामि ओनसोलनिफ्राय बाहागो लायो। बेखौनो बेयो दिनै जोङो खानसेनि प्रग्राम लादों। देग्लाय बोसोराव जोङो एसे सिम्पोल भाबै लानाय जादों। फैगोन बोसोराव जोङो जुदि मोजाङै थायोब्ला जोङो मोजाङै खुंगोन। बेयाव जोङो हाबाफारिया जाबाय गेवलां बैसागो मोसानाय आरो लोगोसे खाम दामनाय सिफुं सुनाय आरो बेनिफ्राय बैसागो सिख्ला मोसानाय बिदि हाबाफारि लायो जोङो। देग्लाय बोसोराव जों बिदि माखासे गाजा गोमजा लानाय जायाखै। फैनाय बोसोराव जों गाजा गोमजा लानाय जायो। ओंखायनो देग्लाय एसे सिम्पोल लानाय जादों आरो। बे रंजालि बैसागु खुंनायनि गेजेरजों हारिनि मानसिनि गेजेराव मा हारिफोरनो मा होननानै मेसेज होनो नागिरो? दा बे बैसागु खुंनायनि गेजेरजों जोंनि हारिनि हारिमुवा थांनानै दङ। राव थुनलाइ हारिमुवा थांनानै दङ। बे माबानि गेजेरजोंनो जोंनि हारिनि हारिमुवा थांनानै दङ। आरो बेनिफ्राय बे रावनि गेजेरजों जोङो गावनि रावजों मेथाइ खनो, गावनि गाननाय जोमनायजों माने जों मोसायो। बिनि गेजेरजोंनो जोंनि हारिमुवा दासिमबो थांनानै दङ, थांनानै थागोन। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार JD विलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KG-A थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिट'रियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय JD विलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।